खुलुमबाय आं बिलिफां दैमारि आंनि गामिया दौलापारा जिल्ला चिरां खन्थाइ मुलुगा होनाय अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय हाबाफारियाव आंबो गोसो गोथारै बाहागो लानो आवगायदों। आंनि खन्थाइनि मुङानो जादों अननाय। अननाय अननाय होनोब्ला जोंनि गोसोआव बेरखाङो समायना। नोंनि मुङानो बेसेबा गोजौ, नोंखौ नागारनानै थानो हाया जिउ संसार। नों फैयोब्ला गोजोन मोनो, नों गैयाब्ला बिस गोरसावो जोंनि मोनफ्रोमबो गोरबो। नोंसोर मिथियोना अननायनि बेसेना बेसे गोबां? अननाय गैयाब्ला जिउआ गाब गैया। नों मिथिगौ, आं मिथिगौ, जों मिथिगौ, बयबो मिथिगौ। संसाराव जोनोम लाबाय जेब्ला बयबोथ' मिथिखागोन अननायखौ। अननाया बेसेन गोसा, बेखौ बायनानैबो मोना, बिनानैबो मोना। आरो बेनि थाखायनो जोंनो गंसे गोरबो नांगौ, जायजों जोङो होलाय लालाय खालामनो हायो। बेनो जादों अननाय। अननाय नोंनि मुङानो जोबोद गोजौ। आंनि खोथाया एसेनोसै। गोजोन्थों।